बेखौ नायोब्लाथ' गोब्राब दङ गोरोबलायनायाव मानो होनना बुङोब्ला 22 केन्डिडेटखौ जुदि फोसावखाबायब्ला दा बेखौ इउपिपिएल हानजाया मानिनानै लानो हागोन ना हाया बिपिएफनो हगारनानै होनो हागोन ना हाया आरो बिपिएफआ खौसेथिनि खाथिराव बे 22 माने केन्डिडेटनि गेजेराव साफा सानै सोरखौबा बोखांनानै लाफिननो हागोन ना हाया दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा दिनै हाग्रामा आरो लोगोसे प्रमद बर' सारनि गेजेराव हाबसननानै फंनैसो बाथ्रा बुंदों आरो मा बाथ्रा बियो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन जोंहा हाग्रामा महिलारि सार लोगोसे प्रमद बर' सार बिसोरनि गेजेराव खौसेथिनि बाथ्रा रायज्लायबाय थानायनि समावनो जोंहा बिस्वजित दैमारि सारा गेजेराव हाबसननानै बिसोर सानैनि गेजेराव हाबसननानै फंनैसो बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि सार लोगोसे प्रमद बर' सारखौ अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय फुल जोबजासे नायलांबानो जाबाय दिनै बिस्वजित दैमारि सारा बर'नि गोख्रों पार्टी बिपिएफ आरो लोगोसे इउपिपिएलनि बागै मा बाथ्रा बुंदों थामहिनबा प्रमद बर' सार लोगोसे हाग्रामा महिलारि सारखौ मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलां अब्ला रायजोफोर आङो बिस्वजित दैमारि सारनि बुंनाय बिबुंथिखौ स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना जोबजासे नायलांदो बेखौ नायोब्लाथ' गोब्राब दङ गोरोबलायनायाव मानो होनना बुङोब्ला 22 केन्डिडेटखौ जुदि फोसावखाबायब्ला दा बेखौ इउपिपिएल हानजाया मानिनानै लानो हागोन ना हाया बिपिएफनो हगारनानै होनो हागोन ना हाया आरो बिपिएफआ खौसेथिनि खाथिराव बे 22 माने केन्डिडेटनि गेजेराव साफा सानै सोरखौबा बोखांनानै लाफिननो हागोन ना हाया बे गिबि सावरायनांगौनि बाथ्रा फैगोन आरो आं सानो गोरोबलायनायाव एथ' गिदिर बाथ्रा नङा गोरोबनायाव सेक्रिफाइस नांगौ दा बयबो गावबा गावखौ जुदि सेक्रिफाइस खालामलायोब्ला थारैनो गोरोबनो हायो आरो गोरोबलायनो हायोब्लाथ' खौसेयानो गोहो नङा होमबा सबखौनो खालामनो हायो नाथाय मोगथाङाव राजखान्थि सुबुं आरो राजखान्थि हानजाया बेसेबां गावखौनो गाव माने त्याग खालामनो हायो बे जोबोद गिदिर बाथ्रा ओंखायनो थेवबाबो नाजादों दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ लानानै खामानि मावो आरो बेखायनो राजखान्थि नोजोरजोंबो बिथांमोनहा लुबैदों जे राजखान्थियारि भाबैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय थोंजोङै बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों थाफानानै बा बबेबा मोनसे राजखान्थि हानजाखौ माने गावसिनि मथे खामानि मावहोनो हानाय बायदियै बिथांमोना नाजागासिनो दं जुदिअ बे मोनसे राजखान्थियारि नङै हानजा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेशन अदेबानि बिथांमोना माखासे हारिनि माने नोजोरखौ लाखिनानै इसुनि नोजोरखौ लाखिनानै लुबैदों जे राजखान्थियारि भाबैबो जाहाथे बिथांमोना खामानि मावनो हायो दा खोथाया जाहैबाय राजखान्थि हानजायाव थानाय मानसिफ्रा गावस्रानानै दं बे गावस्रानाया गोबां खारन थायो आदर्शनिबो खारन थायो खामानि मावनायनि सुजुग सुबिदा मोननाय मोनैबो थायो गावबागाव माने रायजोनि प्रतिनिधि जानो लुबैनाय बिनिबो मोनसे सिमां थायो दा बे सिमांखौथ' सोरबा बबेबा नङा बबेबा लेभेलाव माने त्याग खालाम नागारलायनांगोन होमब्लासो जोङो गोरोबलायनो हागोन आरो मा दा ओंखायनो नाजादों मोजां बाथ्रा आरो गोरोबनो हायोबा खोब मोजां राजखान्थियाव आं सानो जायफ्रा पदक्षेप लादों गाज्रि नङा अदेबानि बेखौ मोगथाङाव जाफुंहोनायाव गोबां बेबायदि गोब्राब माबा फैगोन दा बेखौ बेसेबां कनभिन्स खालामनो हायो अब्ला मानो गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय नुखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै बिस्वजित दैमारि सारा हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे प्रमद बर' सारखौहाय खौसेथि जानायनि सायाव मा बाथ्रा बुंखो स' बिथांमोना खौसे जानांगौ आरो खौसे जायोब्ला निस्सय जोंनि बिटिसिआव जौगागोन आरो बयबो रायजो राजाफ्रा सान्थियाव फैगोन आरो बयबो हारिनि रायजो राजाफ्रा जौगानायाव फैगोन होननानै बिस्वजित दैमारि सारा बुंदों लोगोसे बिस्वजित दैमारि सारा प्रमद बर' लोगोसे हाग्रामा महिलारि सारखौ खौसे जानायखौ लुबैदों आरो गावसोरबो फैफिननाय बायदि बाथ्रा बुंदों स' रायजोफोर नोंथांमोना बुजिजोबखाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन